4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय आरो जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों दिनै माने पारसेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिरि सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ फुरानायानो मोजां अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि जेबो खामानियानो गैया दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दिनैनि बे हाबाफारिया 2025 नि बोसोर गोदाननियाव जागायजेननाय हाबाफारि दा बे हाबाफारियानो जाबाय 2025 आव बिटिसि इलेक्सन जागोन एप्रिलाव जागोन जोंनि बिसास बियो आरो बेखौ सिस्टेमा थिनो दानि सरकारा अलरेडि 5 इयार्स थांबाय फाइनान्सियेल इयार हिसाबै ओंखायनो एप्रिलाव इलेक्सना जाथारगोन बियो खाथां बेनिखायनो जों जोंनि दावहाखौ जों जागायजेनबाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो खमसे खम 25टानि बारा देरहानानै जोङो हाबसिङै एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन बे रोखा बिनि थाखायनो जों दिनै बे दावहाखौ जागायजेनदों आरो जोङो स्पेसियेलि इउथ आरो बिएसइउ बे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसतखौ जों इयुनाव गोजों खालामनो थाखाय थांना थानायनि बेबस्था सेल्फ एमप्लयमेन्टनि बेबस्था बेखौ खालामनो थाखाय जोङो जाहाथे जोंनि इउथ्सफोरखौ जों आवगायलांनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो दिनै सिन्था खालामलायदों फैबाय थानाय सरकाराव जोङो जोंनि इउथ्सफोरनि सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय बोसोराव 100 कोटि जोङो 500 कोटि थाखा बाहायनानै जोंनि इउथ्सफोरखौ जों सेल्फ एमप्लय खालामगोन आइजोफोरनि थाखायबो सेल्फ एमप्लयमेन्ट खालामगोन आरो जायफोर गरिब दुखिया बिथांमोननि थाखायबो बिथांमोननि बेफार बानिज्य मैगं थाइगं फाननानै जानाय दिनै ना फाननानै जानाय दिनै माबा बन फाननानै जानाय बा बायदिसिना फिसा फिसा बिजनेस मावग्रा बिथांमोननि जाहाथे बिजनेसाबो मोजां जालाङो बिनि थाखाय जोङो माने बिथांमोननो आर्थिक अनुदान रांखान्थियारि अनसुंथाइ होनायनि थाखायबो जोङो बेबस्था लानो नागिरदों दा बेबादिनो गोबां आरो मिशन आरो भिजन लानानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो देरहालांनानै रायजोनि थाखाय खामानि मावगोन गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ बेखौ जों थिग खालामगोन बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन जों बेखौ मावफुंनानै लानांगोन प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बायदिसिनि खोथा दिनै बेबो दिनै जाफुङाखिसै दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ केसनि समस्या जेलनिफ्राय बख'नांगौ दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलाया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो नङा होमबा गल्डेन इरा सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय आरो जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों दिनै माने पारसेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिरि सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ फुरानायानो मोजां अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि जेबो खामानियानो गैया दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्राय जाजोबो थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला अरुणाचलबाबो डिसि अफिसाव जागोन माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो दा हाहुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा
एलटमेन्टनि खामानि मावा नोंनि मिउटेसननि खामानि मावा नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा होमबा मा बुजियो बिटिसिआव जेबो गैला दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों जाय मानसिया बिटिसिखौ दादों जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' सावताल हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं माइन'रिटि दं दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों हाग्रामा महिलारि सारखौ सिफ जानो लुबैफिनदों